कलेजाव लुनादों ह बांगालफ्रा हगारनाय जाबाय। आं बे फाग्ला बे हाखौ बोरै मोननांगौ सोर बे ब्लक एरिया बोरै मोननांगौ खालाय बे नोंसोरो बे लिंहर सारखौ अफिसारखौ लिंहरनानै बे एरियाखौ थुना लांसै बे जोंनि गोसो जोंनि जों मालिक बे हानि। We are the owner of this land. रायजोफोर, जोंनि हानि मालिक जों बे आरो बेयाव सोरनावबा सोंनानै सोरबा बांगाल फैब्ला जोंखौ थाब माबानाय जों मालिक हाना लिंहर बे हा बिमा माबाया जाय मन्दल बे जानांगौ। आं बेखौ बुंदों आरोखि, मानो बिदि जानांगौ? हाब दावराव जानो नागिरथारनाय जाबाय। उनाव दाना सोर बे दावराव खालामग्रा होनबाय आं, मारै हानांगौ? आइन दङ, आइन दङ। उनाव बर'फ्रा मा जायो, जोंनियाबो माखासे जनजाति सुरक्षा मन्त्रि खोथा माखासे दंना, है बेखौ होख्लायथारनांसिगौलै जाबाय दानिया। ज' ज' ओंखारदों बर'फ्रा। ओमफ्राय ज' ज' ओंखारनानै बांगालफ्राबो दाना माबाबाय, फासयबाय। दाना एसे गिबायाखै बे दा, थेवबो जोंनि मानसिफ्रा बादा थुनलायनानै जेबो जायाखिसै आरो। ओमफ्राय दाखालि बिसोर आंनाव फैदोंमोन, आं होनदों र' नैबे जोंहा 20 थारिखआव धर्ना जागोन, बे 20 थारिख धर्नायाव जों थांगोन, बे जोबखां थांगोन, बे जोबखां थांनानै जोङो बे एरियाखौ मन्दलखौ लानानै बे मन्दलानो गाव थुना होनांगौ हाखौ, नङासै? दा जों थुबा बुलायगोन नालाय जों थाङा। रायजोबो जोंबो जेब्ला माहाजोनसो, जोंबो हानि मालिक रायजोबो, जों हानि मालिक रायजोबो। सार्कल अफिसाराव जों बुंगोन, "You circle officer, this is our land. नों बेखौ डिटारमाइन खालामना हो, बे हाया जोंनि सिमासिम नों बुंना हो।" जों मानो बुलायबायसै मालिकजोंलाय? मालिका जोंसो, नङासै? जों थोनगोनसो रायजोबो। दा जों थांगोन। आं दाखालि सार्कल अफिसारखौ बुंखाबायसो लोगो हमनानै, ओमफ्राय नोंनाव दतमाव ओरै जादोंलै होनना, बेबो अनजालु आंखौ आदा आदा होनदों आरोखि। ओरै जादोंलै नोंनाव, नंगौना आरोखि? औ जादों, थांनांगौ दं, आं थांना फै आरोखि। बे फै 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 आरोखि। दाउ दाखालि सिटियाव दं नामानो बिदिबा थांगोन आरोखि। दा थांब्ला जों थांगोन, नों हा सुख'ना होनांगौ जोंनो। आरो नोंबो बर' फिसा हिसाबै बर' सेन्टिमेन्ट मावनांसिगोनलै होनना बेखौबो खोथा गैया। हाया थालाब्ला, बर' जाथिया हाया थालाब्ला, नोंना बिमाफोरा हाया थांजोबसैब्ला नों हारसिंनो अफिसार जानानै थानाय बहा थांलाय होनना गावखौबो आंबो आदा होननालाय, नङासै? बयबो रायजोबो दा बे सेन्टिमेन्टनि आवगायनांसिगोन। आरो जों इलिगेल नङा, इलिगेल जों मावनो नागाराखै, लिगेलसो जों थांना दं दा। लिगेल आइन गथ'बा बे आइनाव दं रायजोबो, आइनजों जों थांगोन, खोथा गैया। खेबसे हरिशंकर ब्रह्म नैयाव फैबा मेम'रेन्डामजों होदोंमोन। मेम'रेन्डामजों बिराद बुंबाय, ट्राइबेल बेल्ट खोथा जों बिराद बुंदों, ट्राइबेलनि खोथा माबा खोथा बुंनायनि। नोंथाङा जुदि ट्राइबेलनि खोथा बुंदोंब्ला, ट्राइबेलनि बाथ्रा बुंदोंबा, नोंथाङा ट्राइबेल बेल्टखौ माने उद्धार खालामदों, ट्राइबेल बेल्टआव इसिबां इलिगेल हाबनाय दं, होखारनांगौना अर्डार लांदों होनना बेखौ गावखौ बेबोथ' अर्डार होलांनो हाया, बेनाबोथ' माबासो खिलन्जिया नाग्रासो बेनाबो। रायजोफोर, खिलन्जिया फाग्लासो गोदाव सोराव सरखारनि सिनायथ' खिलन्जियासो नागिरनाय बेस्थ'। खिलन्जियासो, खिलन्जिया जोंसो। आरो खिलन्जिया सोरखौ नों नागिरनांगौ फाग्ला गोदाव सोराव, नङासै? खिलन्जिया जों रायजोबो, भुमिपुत्र जों खिलन्जिया जोंसो रायजोफोर। जों गावखौ सिनायियावसो जोंखौ मालायफ्रा दिनै नाख्रेबनो नागिरदों, मालायफ्रा जोंखौ दिनै नाख्रेबगासिनो दं। जों जेब्ला सिनायगोन, जों जेब्ला खुगा गोरा जागोन, लिरनाया गोरा जागोन, अब्ला जोङो लरेन्टबो सोमाव हाया रायजोफोर। दा जानाय आदा जनगा खलम लिरना लिरबाय थायो, बे हारसिं फेजेनजोब्बाय रायजोफोर। दा हारसाफोरखौ बुंनो थांब्ला, नङासै? गैला रायजोफोर, नांलायग्रा गैला। दा बे राजबंसिया दुगा दुगा बुंनायमोन, कमतापुर कमतापुर हा बर'फ्रा हरनो खारबोनाय, डिमापुर खारबोनाय माबाय होनदोंमोन। फाग्ला बर'फ्रा डिमापुर खारबोनाय, बे जायगानि थागिबिसा बर'फ्रानो। नोङो माब्लानि राजबंसिलाय? नोंनि सिलारायनि बंस' होनना बुंलायो, सिलारिनि बिब'आनो मेससो, बर'सो मेस हावरिया मेससो। हा नों सिलारि बंस'नो मा जुक्ति दं? दा जेबो गैथारा रायजोफोर। दा जोंसो मालिका। नोङो बे जायगायाव आसामाव खिलन्जियानो नागिरना मोननाय नङा। अलरेडि खिलन्जिया होननानै खिलन्जियाफोरनो निरापत्तानि थाखाय साहेबफ्रा जोंखौ मालाय थख' आरामनो आइन बानाय गालांखादों, ट्राइबेल होननानै बानाय गालांखादों। जोंबो बे ट्राइबेल खिलन्जियाफ्रा बिसोरनो ट्राइबेल, बे ट्राइबेलनि हाखौ निरापत्ता होनांगौ, ट्राइबेलनि कालसार कलाथि संस्कृति निरापत्ता जानांगौ, साख्रि बाख्रि निरापत्ता जानांगौ। ओमफ्राय बे एमएलए एमपि दाराय मोननांगौसो आलादानो। दा जोंफोर आलादा मोनसे माबानानै गालांखादों रायजोफोर। दा अबाव खिलन्जिया नागिरना मोनो? अखल मोनो नामा? दा ओंखायनो जों हरिशंकर ब्रह्म फैब्ला जों बेखौ बुंदों, नोंथाङा जुदि ट्राइबेलनि खोथा बुंदोंबा नोंथाङा दिनै अर्डार लांदो, ट्राइबेल दं जथ' दं होखारनांगौ होननानै। आरो नोंथाङा स्टार्ट खालाम फार्स्ट मजाबारिनिफ्राय। आं बेखौ बुंदों, मजाबारिखौ आं जावले खोन्थादों, मजाबारिनि एखे कपि आरटि खालामनाय कपि अरिजिनखौनो बेनो हरफ्लांनानै आसो गैलिया आरोखि। दा गासैबो जा माने जेराव कपि दङ हो जेबो गैया। गरमजों होनदों मावजेनदों, नोंथांमोना बेनिफ्राय मानो मावाखै होननानै आरोखि। ओमफ्राय हा बे डिसियासो बुंलाबायबाय, बे माबाया हरिशंकर ब्रह्मआ बे जायगानि डिसियासो मासो सोंलाबायबाय दाना। ओमफ्राय बेखौ डिटेल्स खोन्थालांबाय गासैबो। ओमफ्राय दाना बुंबाय डिसिखौ, एबार खायदा खालामबाय बियो, बुंबाय एबार आं फैबावगोन नेक्स्टआव। आं फैब्ला एबार बे जायगायाव जेसेबां माने ट्राइबेल बेल्ट दं, बे बेल्ट ब्लकआ बोरै बोरै बिनि गिदिर गिदिर साइन बर्ड लिरनानै दोननांगोन डिसिफ्रा। बे डिसिफ्रा लिरनानै दोननांगोन, आं नुफैनांगोन ओरैनो आरोखि। अ खिफुदा दाबो जेबो गैया, रावबो डिसियानो दरेनबो मावाखै। बिदि बुंनायखौबो बुङासै, बे फैयाखिसैमोन, दाबो गैया आरोखि। बेबायदि अबस्था दा गथे जोंनो मावनांगौ रायजो। जोङो सेमोन असेमोन, जों जेब्ला प्राइम मिनिस्टारखौ लोगो मोनो दिल्लीयाव, बे प्राइम मिनिस्टारखौ लोगो मोनो, जों लामा लामा जों सेन्सास रायलायदों। एबार बिराद गिदिर गिदिर जों पस्टार माबा लिरना माबा होनांगौ, हर्डिं बे "This is prohibited area, tribal belt block area"। बे बेल्ट ब्लक एरिया जुनारखौ जेरै सिरियाखानाव जोबनानै दोना, सिरियाखानाव जोबनानै दोननाय बे जायगायाव लिमिटेड जायगायावल' थांनो मोनो, सिङाव हाबनो मोना, नङासै? आरो बेयाव हाबनो मोनब्ला पास नांगौ, पास गैया हाबनो मोना। ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनोब्ला पास नांगौ रायजोफोर, ओरै हाबनो मोना। आरो बेयाव दिनै जों हाबै दा हाबनानै, जों हाबनानै बर' हिनजावखौ लाना ओंखारो, ना गुरनाय मानसिफोरखौ रेप खालामो, बुथारो। आरो बेखौ जों सैज खालामो नामा? हायो सैज खालामनो? हायालै रायजो। बिराद दुखु नाङो, बिखा गामो रायजो। दिनै जों गावनि हायाव बिखारि जाजोब्बाय। दा जों बेखौ खालामगोन रायजोफोर, दा जों बेखौ खालामनांगौ, खुनु खोथा गैया। आरो दिनै जों जेखौ मावनो नागिरदों, जों जेखौ मावनो नागिरदों, गासिबो बर' जाथिनि बे जनजाति सुरक्षा मन्चआव जों जोंनि आफाद जों सानलानांगोन। दा गामि गामि मबिलाइज खालाम रायजोफोर, नोंसोर बयबो बुंहैजोब गामि गामि। बे जनजाति सुरक्षा मन्चआ जोंनिनो आफाद बियो, जोंनि सुरक्षा मन्चनि आफाद बियो, जोंनि सुरक्षानि थाखाय मावगोन। जों बयबो बेयाव दं, दुगगांनानै बुंनांला रायजोफोर। आरो बे आफादा खुनु पलिटिक्सनि सोमोन्दो गैया, बे आफादा राजनितिबो गेलेया आरो राजनिति खालामनायखौ जों सुखुवा रायजोफोर। जाथिखौ लानानै राजनिति दा खालामसै। बे गोदोनि जाम्बा जाम्बिफ्रा जेबो गैला, ओरैनो ओंखाम खबसे जानो थाखाय गथ' गोदाव सोराव हा खरल'सो गैला, गोसो जाबावबाय बहा थांनो। दा गथाय बे जाथिखौ लानानै राजनिति खालामनाया समायथारा, जों बेखौ सुखुवा रायजोफोर। राजनिति गैया, जाथिया देरसिन रायजोफोर, जाथिनि देरसिन दाबो जेबो गैया। बेखायनो जों राजनितिखौ जोबदावनानै जों दिनै जाथिनि खामानि मावनो जोंनि आबौ जों रावबो बिदि साना। दा रायजोफ्राबो दिनै जों माने जायगा जायगा जों दिनै गामि गामि मबिलाइज खालामनांसिगौ। जोंनि आन्दलना बेनो जोबनाय नङा, बे बिगिनिं, बे बिगिनिं रायजोफोर। जों बिराद लामा नायबाय, सरखारखौ लामा नायबाय, जों बिराद लामा नायबाय, खिन्थु जेबो खालामाखै। आरो जों बिटिसि सरखारखौ जों लामा नायबाय, जेबो खालामाखै। दा जों दिनै नेनाय टाइम गैया रायजोफोर, जों रावखौबो नेया। आरो जोंनि बे आन्दलनाव सोर खांग्राङो, सोर खुग्लुबो, जोंहा बिदिबो खोथा गैया, नङासै? सोर खांग्राङो, सोर खुग्लुबो, जोंहा बिदिबो खोथा गैया। स्ट्रेट जाथिया थांना थानांगौ रायजोफोर, जाथिया थांना थानांगौ, जाथिबो देरसिन रावबो जेबो गैया। दा दिनै हारियाव मोखां हाल' जाजोब्बाय, मोखां साइड सार' अबावबा थांबानो गिसि गिलुं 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 गिलुं, मा जाहैखो मोनाबिलिबानो सोंनो जायो, अबाव थांखो। ओरैथ' धुबुरियाव थांबाथ' धुबुरिनिफ्राय थांनाय थांब्लाबो सिन्था खालामनो गोनां जाबाय, धुबुरियाव थांब्लाबो, बिराजपारा थांब्लाबो, अबावबा थांब्लाबो, नङासै? दा बे अबस्थायाव जों दिनै गोख्रों जानांसिगौ रायजोफोर, बयबो जायगा जायगा मबिलाइज खालामदो। आरो जों दा जों रावखौ नेनो नाङा। जोंनि आफादफ्रा दिनै बर' जाथियाव बिराद आफाद दङ रायजोफोर, जाथि दानो होननाय आफाद गोबां दङ जोंहा आफादा। खिन्थु दिनै आफादफ्रा गासिबो खानाजोब। आं खिन्थु लिरदों, जों ओंखायनो जोङो बे लिरनायाव लिरदों, बर' जाथिनि आफादफ्रा खाना खुजा बेंगुरा बेंगुरि जाजोब्बाय रायजोफोर, खोनाया। दिनै बे खाथिबारि गामिनि बर'फ्रा खाना थाफैबाय, बे माबायाव दखान होनानै जागासिनो दङ। दा बेखौ नायनो रावहाबो सोलाबा रायजोफोर, नुवाखै नुवासै? सोलाबा। जोंना महादेबा बुंबावदोंसोनो साहेबफ्रा नामखौ दामखौ एसे खेंख्रा मख' रायजोफोर, सिदा मख' दाय जायो, नङासै? खाथियावनो दं बाहागि खुरमाफोर, दाय जायो महादेब होनना। ओंखायनो दा बुंबायनो गोदाव सोराव जाबाय नालाय, दखान होनानै जादोब्रा ओरै होनबायनो। फाग्ला नों बे मानसिखौ दुखुथिया मानसिफ्रा जेराव जेबो गैला, गिरु हारा जाबाय, न' बां गारना खारजोब्बाय, बेखौ नोङो दोनहैनायनि बेबस्था लानांगौ, सरखारजों सावरायनांगौ, आसाम गभर्नमेन्टजों सावरायनांगौ। नोंसोर सरखाराव दंखायो, नङासै? सरखाराव दंखायो नोंसोरो, दा नोंसोर सासन खालामगासिनो दं बिटिसिखौबो। दा नोंसोरो बेखौ दोनहैनायनि बेबस्था लायाब्ला फाग्लानो दखान होनानै जादोब्रा होनबा जाय जादोंसै रायजो बे। नोंसोर सापर्ट खालामो, नोंसोर मोजां मोनदों? मोजां मोना, मोजां मोना। बे मोजां अननाय रायजोफोर, बे बरा अननाय। नोंखौ सेरबाय ओंखारनानै नोंखौ ओइ दखान बै कन्ट्राक्टर मावनानै जाहैदो, बे आं बुरियावनोसै जोंबो दानिया, नङासै? नंगौ नंगौ। जोंबो बारा बुंगोनसो रायजोफोर, नोंबो कन्ट्राक्टर होनानै जाहैदोलै, नङा होमबा? नंगौ। बेबायदि नङा रायजोफोर। बे जोङो जाथिया समस्या जाबायब्ला जाथिनि दायथ' लाग्राफ्रा लानांगोन। दिनै आफाद मेरला दं। मेरला आफादफ्रा दायथ' लानांगोन, मा जादों मा बेरदों खबर लानांगोन। दिनै नोङो न' बां गाना खारबोबाय जेबो बुङा, सार्भे गोबां सेस सेना फैबाय जेबो बुङा। दिनै जोङो हायानो गैलाब्ला, नों हा गोमा गोमा जाबायब्ला नों बहा थांना थाहैनो? गोदाव सोरावलाय बबेयाव थांनो हायो? हाबावगोन थांना थानो मोननाय नङाना। दिनै हाग्रा बंग्रा जा खर'से दंमोन, बेबो बाहेरानि मानसि सावथाल माबा सेना फैजोब्बाय, गैलिया। बेखौ होखारनांगौसो, दाबो होखारनाय बेब'स्था लायासै। बिराद दुखुनांथाव रायजोफोर। बे जों दिनै खुनु खोथा गैया रायजोफोर। बे नैबे जोंनि आन्दलना स्टार्ट जाबाय जेब्ला आरो आन्दलन जालांबाय थासिगोन रायजोफोर, आरो खुनु जिरायनाय गैया। आरो रायजोफोर, जोंथ' बे लामाखौ न'आव जों सियाराव ओंखाम जाया, खामफ्लायाव बनानै जालाबायग्रा मानसि, दालि झलजों ना बाथोनजों जाग्रा मानसि जोङो, नङा होमबा? मालाय बायदिनि एवफ्राम सावफ्राम खेंखा हेव हेव होननानै जों जाया। गथे जेब्ला आन्दलन जायो, नै इसिनि ओंखाम थफ्ला लानानै फै रायजोफोर, लामा लामा जागोन जों, नङा होमबा? लामा लामा जागोन जों, थेवबो जों आन्दलन खालामगोन। आरो जाथिखौ लाखिगोन, बे गोरिब गुन्द्राखौ लाखिगोन रायजोफोर। बे गोरिब गुन्द्रा नोंसोर लाखिगोन। जेब्ला चेतना फैनाय नङा गोरिब गुन्द्राया, जेब्ला गोरिब गुन्द्रा जेब्ला उन्दुनानै थागोन, अब्ला जोंखौ जाम्बा बादि बाहायगोन, जोंखौ जाम्बा बादि नाख्रेबगोन रायजोफोर। दा बे सेन्टारा जानांसिगौ गोरिब गुन्द्राफोरनो जा जांख्रिखांनाया। गोरिब गुन्द्राफ्रा फैनांगौ रायजोफोर। नोंसोर जेब्ला सांग्रां जागोन, नोंसोर जेब्ला माबा फैगोन, सिरि मोनखांगोन, अब्ला जोंनि नेताफ्रा सिरि मोनगोन। दा नै दा जों बे धर्ना खालामदोंना, बे धर्ना खालामनाय लोगो लोगो माखासेफ्रा खोमालांगोन, हाब बिसि बुरजा जायाब्रा मानसिफोरालाय, बिदि जागोन आरोखि। ओमफ्राय फैयाब्रा मानसिफोरा, बिदि जागोन आरोखि, नङासै? हाब ओमफ्राय फैदों फैदों, मा जाबावनो बिदिया, बिसोरनो फैसा होब्ला मानिना मानियाब्रा फ्लाय ओरै जागोन दानिया, नङा होमबा? नङासै रायजोफोर? बे अमा जानो हैब्ला मानिगोन ना मानिब्रा बिसोरलाय? अमा 10 केजि बिदिनो गामियाव मोनफा गामियाव ओरैनोसै आरोखि, नङा होमबा? दा बेबायदि जानो हागौ रायजोफोर। जोंहा खिन्थु बे अमा जानायनि खोथा गैया, फैसाजों खोथा गैया रायजोफोर। समस्याया बिराद गिदिर समस्या बे अमाजों। बे अमा जानायजों समान जानो जाया रायजोफोर, बे फैसा जानायजों समान जानो जाया रायजोफोर। फैसाखौ नों मास बिसोर जागोन, नों सारा जिबन खय बोसोर जोरनांगौ नालाय, बेखौनो फोजोबना लागोन रायजोफोर। अमा जागोन नोङो सानसे बोथिसे, खय बोसोर थांना थानांगौ नालाय, बे बोथिसे अमानि थाखाय नोङो नोंनि सारा जिबन थांनानै लानायनि आयुखौ नों सेस खालामसै नामा रायजोफोर? सेस खालामसै। दा गथे रायजोफोर, नोंसोरो दा सांग्रां जानांगौ रायजोफ्रानो, सांग्रां जानांगौ रायजोफ्रानो। रायजोनिफ्रायनो माने जोंनि जागरना फैनांसिगौ दा। आरो जों जेब्लानाखि प्रग्राम लागोन रायजोफोर, जोंनि आफाद बे होननानै दर लैहोर लैहोर फैनांगौ। जेरै गारि भाराबो नाङा, जेबो नाङा। जायफ्रा हायो थाबायनानै फै, जायफ्रा हायो साइकेलजों फै, सोरबा मटर भारा एफानैजों फै, गारना फै। खावब्ला खावब्ला ओमफ्राय फैयो ओमफ्राय मायो, रावबो मिथिलायो। हाब बिसिना माथो आन्दलना, माथो फैसाबो थाखाबो हरनाङा, गारि घराबो हरनाङा, ओरै जाहैलायब्रा बिसोरलाय, ओरैबायदि गिनाय आरो लाबोनांगौ। अब्लासो जोंनि बे नेताफ्रा सिरि मोनखांगोन। माथो सं माने जनजाथि जन माबाफ्रा जनजागरन जाबाय, गोरिब गुन्द्राफ्रा, रायजो राजाफ्रा। दाथ' फैसाजोंबो जालिया, जेबो जालाबा मा खालामबावनो, मावनांसिगोन दाना बिसोरनि बुंनायखौ ओरै जागोन, नङा होमबा? दाथ' ट्राइबेलनि हा हुनिबो खोथा गैया, बांगालासो देरसिन। नोंनि खोथा बुंबा बांगाला गाज्रि मोनगोनलै, ओरै बुङो दा, नङासै? बांगालफ्रा गाज्रि मोनगोन, बरा बोरै मोननांगौलै। दाथ' लाजिया फांजिया अपेन बुङो जोंनि राजनिथि नेताफ्रा दाना, लाजिया फांजिया बुङो। राजनिथि नेताफ्रा बिदि बुंनो हायालै, ओरै होनो आरोखि। दा आं बुङो, नोंसोर जुदि राजनिथि नेताफ्रा बेखौ बुंनो हायाब्ला नोंसोरखौ जों मानोथो नांगौ बिसोर, नङासै? जों मानो नांगौ बिसोरखौ, नङासै? बयबो बुङो रायजोफोर, जाथिनि खोथाखौ जुदि नोंसोर बुंनो हायाब्ला नोंसोरखौल' जों मानोथो नांगौलै, जों नांखाया, दरखार गैया, नङासै? बयबो एकथ जानांजोबो दा, दरखार गैया नोंसोर जोंनो। नोंसोर बुंनो हायाब्ला, नोंसोर राजनिथिया जुदि बुङोब्ला बिदिनो बे राजनिथि आफादफ्रा बुंनो हायालै ओरै बुंब्ला, दरखार गैया भाइ नोंसोरखौ जोंनो जाथिनि खोथा बुंग्रासो जों नांगौ, बेसो। दा बे रायजोफोर, आं गोबां खोथा बुंला, जा बुंनांगौ दंबायो, आं सर्टै बुंबाय, गोलाव खोथा बुंनाय जाबाय। दा जोंनि बे आन्दलननि मोनसे प्रग्राम हिसाबै जों एबार बे जायगा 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 जों थारिख हरै हरै गिदिर गिदिर गिदिरबाबो जों गायसोन हो। आरो जेराव जों थारिख हरो बेयाव बयबो जायगा मानसिफ्रा जोंखौ माने माबानांगौ आरोखि, मदद होनांगौ। दा बे आं बेखौ बयबो खावलायहरबाय। ओमफ्राय जों हयथ' नेक्स्टआव जों आरोबाव बिदिनो मोनसे रेलि, जों रेलि खालामनो हागौ। आरो जों साननो, जों सानो बे गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोरखौ सानफ्रामबो लामा लामा लिंहरनानै आन्दलन खालामनायाव सम्भब नङा। दा खायफा न'आव खामानि मावनांगौ, सोरबा खामला मावनांगौ जायो।